manjangman bagai tini o je koktuma awai narik jamani tini Ttaadc dise hapangni ICA Badek ni bokhaktui tini joto music hamjagi tongnai tini joto lukurongni bagai kaisa koktuma kaham tini o saklaimung achujak tongo tini Ttaadc dise hapangni tini borom gonang Chief Legal Advisor te khorsa tongo tini ICA Badek ni borom gonang Principal Officer tini tini ICA Badek ni tini joto staff rok bai te tini music hamjangnai rok bai जों kok salemoni bisingtui जों kaisa initiative nakha tangi hake omono puila जों ya prisina thangi tongo tangi hake जों saimano tini Tipra sa eba tini Tipra sa bosongo tini hukum belai kheno kuchu kotor koplai abon bagai जों je ICA Badek ni bokhaktui जों wansuka फाइनै सालो चिनी आमानि कक चिनी जे ट्रेडिशन चिनी जत इंडिजिनस जे म्यूजिक तंगमानि ट्रक चिनी थिनांगो जों कमरि थांमोन नुगै दङ जेमन चिनी फक ट्यून चिनी गोबां म्यूजिक हामजानाय रक मडार्न म्यूजिक फलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरगनो जों जादु कलिजां थुं चिनी मामी तरसामुं थुं हजगिरि रसामुं थुं चिनी गोबां मा चिन जे इंडिजिनस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागो आबन बागै जों Ttaadc से हाबां ICA Badek बुखाते जों इनिशिएटिभ नाखा फाइनै जराबो जों Tipra आइडल चिनी रसामु हामजानाय बाय कायसा जों पान्डा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागाव जों 15 बर्षनि बिसिङाव पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन नो चिनी ऑडिशन नाय पुइला नॉर्थ जून कांचनपुर 15 तारिख 11 मार्च 2023 फाइनै 15 तारिखो चेंनाय 29 जून चेंनाय राजकांडीव 16 तारिख नवेम्बर नि 16 तारिखो चेंनाय दलाई जून शिकारीबारी 18 तारिख नवेम्बर नि 18 तारिख चेंनाय खाई जून तुलासीकक 19 तारिख नवेम्बर मंथ नि आरो चेंजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जून नि बिश्रामगंज 21 तारिख ऑडिशन नाजांनाय गोमती जून इंगा किलावो 22 तारिख ऑडिशन नाजांनाय साउथ जूनी बीसी मोनो 24 तारिख ऑडिशन नाजानाय वेस्ट जूनी खुमलुं 26 तारिख नाजानाय ते अजागाव जों ऑडिशन नामानि टोटल जत जूननि खरक बाखाय 5 जना खलै जों फाइनल सिलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सिलेक्ट खायै जिनि मेन हेडक्वार्टर गाला रावनो बरक पार्टिसिपेट खालाय फैनाय गाला रावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खालायो आबन पर जेफोर थिएटर रावनो थांगो आफोर बरक 15 जना सिलेक्ट नाय 15 जना सिलेक्ट मान परे जेफोरो सेमीफाइनल थांगो आफोर बरक 15 जना नि आजागाव बरक 10 जना सेमीफाइनल 10 जना परे फाइनल हंगाय 5 जना थांनाय गे आबन बागै चिनि जतो जे रसाम हामतनाय चिनि जे लुकुरक नरन बागै नर तियार तंगदी नर प्रैक्टिस खालाय तंगदी ते और रसा मुंगो मॉडर्न म्यूजिक रसामय लगी नर फक ट्यून एबा चिनि जे तिप्रासानि जे रसामुं जे ट्यून आबन नर प्रिपेयर खालाय तंगदी जेकुनु मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नर कायसा फक ट्यून बो नर आ ऑडिशन निफ्रु नर मारसानाय जेमन ककनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनिपानखा मग बसंनिपांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिन कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनु चीज इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी बरक फक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशन आरो चिनि जाज तंगनाय जाज बर हाइके जाज खलाई बरक जत्त जुननि
खरब खलाय 8टा जुनि टोटल 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खालायबाय तै अमाहायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जेनेरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनी लगी बरक चिनि फोक जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ काइसे जों इभेन्ट आरखा तै ओ जे टिप्रा आइडल जे कप्लाई नाय फर्स्ट प्राइज माने बो बोनी प्राइज माने तंनाय 1 लाख तै लगिवो काइसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगिवो जों ते बरंनो गोबां मा जों जे हामजों मुंगिया फरमानि सकाट आबो बो बंग लगिवो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते अबनि लगी बेबाक डिटेल्स नरक जर्नलनि थ्रुति इमिडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नलनि थ्रुति माने थांनाय ते आबन बागै चिनि जतो चिनि जे रसामुं krung एब रसामुं हामजै तोने चिनि जतो लुकुरगनो तियार तंना बागै चिनि आईसी बेदेन बखाक्तै साख्लायमु तांनि हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जतो लैंग्वेज दंमनि चिनि जे आमानि जे कक चिनि जे folk tune आबो जों त्रुक जों गोमामा नुगै दङ आबन बागै जों बनो जों मोथाङै नारनान बागै सतनै तु बनान बागै जों चिनि मॉडर्न हामजगै दङै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगी चिनि folk tune बो तैबो फेमस होनो तैबो कुसु काथु बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय टिप्रा आइडल काइसे आईसी बेदेन बखति जों संसा जाका आबन जे आकाशवाणी ऑडिशन दुजान रक खायखो बाबु खाय आला जे ऑडिशन दुजाया दाबो खानि रसाब तंनाय रक आबर बरक दैमा चिनर ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुते जों हनाय तांगे चिनर एज बार तंगो 15 वर्षसिम 25 वर्ष जरा आजागाबो बरक पार्टिसिपेट खालायमाननाय तांगे जों रोङियानो जों फोरोङै तलांनानै चिनि कासे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जतो रोसाबि मानो फियाबा चिनि फोक नो रोसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आं ककब्रुक म्यूजिक आं थिनो हामजो आं रोसाबो फियाबा जादु कलेज रोसाबनाय जों नुजागिया तांगे चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारनान बागै अ बाहायनो जों ति सानान बागै जों अ माहाय कासे इनिशिएटिभ नाका ताबु ककनि बिसिं कक ताबु चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रोसाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं फोक नुथुं रोसाबना रोङिया दं गे बर रोसाबना रोंथुं बर रोसाबना लगे बर थानि तेबो बुइबो सोंनानै मानथुं अ माहाय क्लाय ताबु चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनस लैंग्वेज ताबु चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं चिनि रांखल बसं जतो बसनि जानजान कैसा फोक ट्यून बाय जे रोसामुं रोसाबन आबरो जों मोथाङै नारनान बागै जों अमा कैसे इनिशिएटिभ नाका आवन बागै जों मॉडर्न रोसामाने लगे जों चिनि फोक ट्यूनबो जों सतनै जों बसकांगो ति सावैत्रान बागै जों मेलेखेनो नांगौ मानि जों लिमिटेड फान्ड तंमानि बिसिं फानो जों अमा हाय जों फान्डथने जों इनिशिएटिभ नाका